खुलुमबाय गाइस दिनैनि भिडिअआ दामाखा जागोन बिनि सिगां आङो मोनसे खोथाखौ नोंथांमोन आंनि जिबि ब्लग फेमिलि नोंथांमोननाव आङो निमाहा बिग्रोनो सानदों गुरैयै आरो आखाइ खबजबनानै आङो एसे बेस्थ'मोन बेनिखायनो मैयानि दिनाव आरो नै बे भिडिअ हगारनाय भिडिअ होनाय समसिमावबो स्टिल आं एसे बेस्थ'नि थाखाय भिडिअआ टाइमिंआ आगा फासा जागासिनो दं आसा खालामो उननि समफ्राव बेफोरबायदि जाला होननानै दा उपाय गैया कन्डिशन बाय कन्डिशन आरो एडजास्ट खालामनांगौनि खेथ्रआव बेफोरबायदि एखमबा टाइमफ्रा मिलाया आरो दा जायखौ नोंथांमोन आंनि जिबि ब्लग फेमिलि आंनि भिउवार्स नोंथांमोना आसा खालामोमोन एखमबा बेयो आसा खालामनाय बादि भिडिअआ सौहैया बेनि थाखाय आं आखाइ खबजोबनानै जावले निमाहा बियो खोथाया जाहैबाय अमित शाह पार्लियामेन्टआव जा खोथाखौ बुंदों बेखौथ' नोंथांमोन बयबो नुखाबाय मैं अभी बड'लेण्ड जाकर आया हूँ बड'लेण्ड थांनानै फैदों बेवहाय बेसेबांबा युथ्सफ्रा बिकास के रास्तेफोरनो सोलायबाय बिटिआर एकर्ड जानाय समाव बयबो मिनिदोंमोन अपोजिशन पार्टिफ्रा इन्डियायावथ' नों अपोजिशन पार्टि थाखायो आरो अपोजिशन पार्टि नामानो अपोजिशन पार्टि अपोजखौल' होबाय थाखागोन नाथाय जायफोर बेखौ खोनासङासिया मावलांबाय थागोन सुबुंनि रायजो राजानि बेनो जै दा खोथाया जाहैबाय मा बिथाङा बुंदों बिसिबांबा सेंग्राफ्रा हाथियार दोनथ'नानै बे एकुरेट नाम्बारखौबो नोंथांमोना मिथिखायो बेसेबां जनमोन आरो सोरखौ होनदों बिटिआर एकर्ड एनडिपि आदामोनखौ लानानै बे बेसेबांबा जन सेंग्राफ्रा हाथियार दोनथ'नानै मोनसे एकर्ड खालामबाय बे एकर्डनि गेजेरजों बिथांमोना दावगानायनि लामायाव फैबाय सोलायनायनि लामायाव फैबाय थिगैनो दं बे होननाया नाथाय आं आसरित मोननांगौ बाथ्राया बेसो आसाम गभर्नमेन्ट इन्डियान गभर्नमेन्ट आरो बिटिआर सरकार थासेयावबो दिनैसिम एक्स एनडिपि आदामोना गावसिनि मोननांगौ रिहेबिलिटेसननि जेनाखि फैसा आरो एक्स ग्रेसियानि फैसा लोगोसे जेसेबां दं बड'लेण्ड आन्दलनाव मुंख्लं जालांनाय एनडिपि न'खर बिथांमोननि न'खरफ्रा मानो दासिमबो अनसुंथाइखौ मोननो हायाखै आंनि प्रश्नआ बेसो आरो हयथ' नोंथांमोन रायजो राजाफोरनावबो प्रश्न जादों जानांगौ आरो आंनि जिबि ब्लग फेमिलि भिउवार्स नोंथांमोन नायगिरि नोंथांमोन अनसायगिरि नोंथांमोननावबो प्रश्नआ फैयो जानांगौ नाथाय बुंहैबाय अमित शाह पार्लियामेन्टआव नाथाय जोंखौ बारस'नानै अभारटेक खालामनानै सोरबा बेनो नंखाय खबर हरग्रा दं नामा बेखौबो दिनैनि समाव बर' रायजो राजाफ्रा आरो बर' दैदेनगिरिफ्रा नागिरनांगौनि सम जाबाय होननानै आं सानो आरो फोथायो जायनि थाखाय दिनै 4,000 जन एनडिपि बिथांमोना साख्रि मोनबाय होननानै मदियाबो बड'लेण्ड महत्सबआव बुंखांबाय नाथाय सासेबो बास्तबताया मा सैथोथाया मा सासेबो एक्स एनडिपि आदामोना दिनै साख्रि मोनाखै बिटिआर एकर्डनि थ्रुयै साख्रि मोनाखै बे सैथोथा नाथाय मदि जि बिथाङा मिथिगौ जे हि न'स इट बेखौ मिथियो बिथाङा जे एक्स एनडिपि आदामोना गोबां बुरजायानो साख्रि मोनबाय होननानै आरो बिटिआर एकर्डखौ 82% जाबाय होननायाबो जोंनि थाखाय एक्सेप्टेबल नङा बेनि खोथाखौ सिगांनि भिडिअआव होनखांबाय दा आसरित मोनथावथाव बाथ्राया बेल'नो सासेबो साख्रि मोनैखौ प्रमद बर' सारा बोरै साख्रि मोनबाय होननायाव आखाइ खबनो हाखो बे बोरै सापर्ट होफानो हाखो बुंनानैसो होनांगौमोन बियो मोनाखै जोंनो हरदो होननानै नाथाय बिथाङा मारै बेबादि ना सोरनिबा दुरुंजों बोनथेनानै दान्दा होजानाय नामा दा फ्रि नङै बिथाङा सोरजोंबा ब्रेक होजानानै दोनजादों नामा खोथाया बेसो आरो जोंनि जे बार्थ राइट्स बड'लेण्ड आरो जाय जौगानायनि लामायाव होनदों बेखौबोथ' बुंदेरनानै होनो हायो नाथाय जोंखौ अभारटेक खालामनानै बुंहरग्रा सोरबा दंथारो नोंथांमोनाबो बेखौ कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर मिन्थियोब्ला आरो जोंखौ बड'लेण्डनि खोथा रायलायदों बे बड'लेण्डनि खोथा रायलायनायाव बड'लेण्ड बुब्लि बड'लेण्ड रादाब जेरावबो जावले दामदों अमित शाह बिथां सार बुंनायखौ आरो बेखौ लानानैनो बिटिआर गभर्नमेन्टनि माखासे दैदेनगिरि इउपिपिएलनि नेताफ्रा जोबोद खुसि नाथाय वेर इज बड'लेण्ड कहाँ हुआ है बड'लेण्ड भाई बहा जाखो प्रमद बर' सार बड'लेण्डआ बोरै नोंनोथ' सोमावसारनानै गारबोनाय सासे नेता जांख्रिथायनि लामाजों फैनाय नेता बड'लेण्डआ बहा जाखो बहा बड'लेण्ड नामसो नामजों जों सन्तुष्ट जायो नामा नाम बोलने से हम खुश हो जाएंगे क्या मोनथारनांगोन जोंनो आलादा रायजो नङाब्ला जोंनि समाधान जानाय नङा बड'लेण्ड मोनैखायनो जोंनि जोहोलावफ्रा जोंनि लाइमोनफ्रा बर' सेंग्राफ्रा फेक इनकाउन्टार खालामजायो
आइजोफ्रा अपेनलि गिदिंनो हाया, जिनाहारि खालामजायो, सिख्लाफोरा नासयजायो, गुबुन गुबुन जायगायाव थाहैनाय, फरायनो थाहैनाय, नासयजानानै जिउ खोमानो गोनां जायो। नाथाय बड'लेण्ड फैयोब्ला जोंहा 100% आसा दं। माखासे जोंनि पुलिस पावार, फाइनान्स पावार, जोंनि हम पावार, न'खर खुंनो हानाय आरो जोंनि जायनाखि आरो ल' एन्ड अर्डार बेफोरखौ लायोब्ला जोङो बेसेबां गोरा जानो हागोन। नाथाय बेखौनो दाजाथों होननानै आसामनि मन्त्रि मनला सोरबा हेमन्त बिश्व शर्मा सारमोना माबा मोनसे नङा माबा मोनसे खायदा खालामगासिनो दं। बेखौबो नोंथांमोना क्लियारै मिथिखायो। दा बेनि सायावनो नोंथांमोना मा सानदों गोसोजों, थार गोसोजों कमेन्ट्सखौ हरबानो जाबाय। आङो नेनानै थागोन। स' भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।